गिबियावनो आंनि गासै इउट्युब नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम आंनि फेमिलिनिफ्राय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिग सेलुट। मानो होनोब्ला दाखालि बावै आंनि भिडिअ नोंथांमोना ओरैबायदि मोजां मोजां कमेन्ट हरदों, जय हिन्द आदा, नोंनि जिउआ गोलाव जाथों, लाइक हरदों, बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय खेबसेबाव जय हिन्द। नि भिडिअआ जाहैबाय लाइफआव मानसिनो थांना थानायाव माने 6टा गुन दङ। बे 6टा गुनखौ मानसिया मोजाङै कन्ट्रल खालामनो हायाबा लाइफआव गाब्रयो। बे 6टा गुना मा 6टा गुन? गासैबो गिदिर गिदिर मानसिफ्रा मिथिखागोन, नाथाय आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना मिथिया जानो हागौ। अब्ला जायफोरा मिथिया बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। बे 6टा गुना मा? बे 6टा गुनखौ खोन्थायनि आगोलावनो आं फंनैसो बाथ्रा बुंग्रोनोसै। बे बुहुमाव ओरैबायदि मानसि दङ साफा सानै, जिबनाव गावखौल' नायो, मान सन्मान लाजिनाय जेबो नाया, रावखौबो नाया, जास्ट गावखौल' मोननांगौ, माने बेखौल' नायो, रावखौबो नाया। ओमफ्राय बैफोरबायदि मानसिया गुबुननियाव जेरै थै गयो ना, आखायाव बौबाथ' थै गयो, थै गबाथ' गोबां सायो नङा नङा, बेखौथ' खाथियावबो थै गबाय थायो। बेनिफ्राय बैबायदि मानसिया रावखौबो सिनायै, रावखौबो नायै, रावखौबो बुजि रोङि मानसिफोरनि आखायाव थै गनांगौ, हाना होनांगौ आरो ना, थै गनांगौ। थै गयोब्ला बिसोर ओरैबायदि गाख्रयो, भगबान ओरैबायदि गाख्रयो, आं थैनोसै आंनाव थै गबाय, नै आं ओरै खाथिदो, ओरैबायदि गाख्रयो। बैफोरबायदि मानसिया दुनियानि सिगाङाव हाल्ला मासा बाहायो। थारमाने गावखौल' सिनायो, गुबुननि थै गनायखौ मालाबाबो सिनाया बिसोरो। थिग बेफोरबायदिनो जोंनि जिबनखौ रावबो बुजि मोना, जोंनि जिबनखौ रावबो बुजि मोना। आं होनखादो, जों मा सानो, मा साननानै खामानि मावो, मा साननानै जों साख्रि मावो, जोंनि जिबनखौ रावबो बुजि मोना। सानफ्रोमबो दुश्मना जोंखौ उग्रपन्थिया जोंखौ बिसोरखौ गावनो हानायबा सानो, नाथाय जोंनि लाइफनि, जोंनि न'खरनि बागै रावबो साना। बेनिफ्राय जोंखौथ' गावनो हाबाय, जों गावखांनायनि उनाव, जेब्ला गाव जाखांनायनि उनाव जों सोरखौबा सासे हमनानै लाबोयो, खेबसेल' सोबाग्रोनायाव, खोमायाव, खावलायाव खेबसे सोबानायाव हरसेया गाख्रयो, आइलै आफालै आं थैनोसै, आं इदि नङा, आं नङा। बहुद जोंनि मानसिखौ बुथारनायाव नोंसोरो इसेबो सानाखैमोन, दिनै जों नोंसोरखौ मोनबोनायाव फंसे सोबानायावनो माबायदि गाख्रयो। बेनिखायनो मानसिया मालायनियाव दुखु जायोब्ला, मालायनियाव खस्थ' जायोब्ला, बिसोरो मालायखौ बेफोरबायदि खालामनो बेसेबां दुखु मोनगोन बेखौ नायनांगौ। बे 6टा गुना मा? बे मा गुन? फार्स्टआवनो आं बुंग्रोनोसै, लब। मानसिया लब जायोना। आं एग्जाम्पल होनना बुंनोसै दे, एग्जाम्पल होबा एसे गाज्रि जागोन। बिथां आबरिया ब्रह्म, आं रेसपेक्ट होयो, गासैबो रायजो राजाया रेसपेक्ट होयो। आं बिथां आबरिया ब्रह्मनि नाम लानानै आङो एग्जाम्पल होनोसै। आबरिया ब्रह्म, बे भिडिअ आं नोंथांखौ जेबो बुङा, गाज्रि मोना, जास्ट आं एग्जाम्पलसो, अन ग्राउन्ड एग्जाम्पल। जेरै बिथां आबरिया ब्रह्मआ सुइजारलेण्डआव ना बबेबा जोंनि इण्डियानि बाहेरायाव थांलायनानै बार्थडे जों नुनो मोनदों भिडिअ इउटुबाव, नंना नङा? अब्ला दिनै आबरिया दिनै मालाय बेसेबा पार मान्थआवनो कि जेनेबा करोड़ थाखा फैनाय बिजनेस दं खोमा, अन्थाइ गुवारि बा सापात बागान बा पेट्रल बा पाम्प बेफोरबायदि थानो हागौ, नंना नङा? पार मान्थ एसेबां करोड़ फैनाय, बेनिखायसो बिथाङा हायो बाहेरायाव थानो। होमबा जों दिनै आबरियाखौ नायनानै जों लब जाबा जागोन नामा? आबरिया बायदि देखायनो थांबा जागोन नामा जोङो लब जानानै? दिनै बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरा आबरियानि न'आव गासैबो थांजोबो, आबरियानि धोन दौलत, आबरियानि न'खौ नुनानै लब जाबा जागोन नामा? आबरिया बायदि जानो हानायब्ला, नों जानो हानायब्ला होननानै सानजागोन। नों खामानि मावनांगोन मोजां, नाथाय गाज्रि खामानि मावनानै, गाज्रि लामाथिं थांनानै नों आबरिया बायदि जानो सानब्ला नों जानाय नङा, नों गाब्रगोन। नों लब, आबरियाखौ नायनानै सोलों, मोजां खामानि माव, फराय, बा गोदोर साख्रि मावगोन, गोदोर बिजनेसमेन जागोन, गोदोर बेफोरबायदि जागोन, अब्लानिया आंबो बेफोरबायदि जानो हागोन खोमा। नाथाय नों डाइरेक्टलि आबरियाखौ फकास खालामनानै नों रावखौबो दुनियानि मानसिखौ सिनाया, नोङो गाज्रि लामाथिं थांबाय, नंगौना नङा? अब्लानिया नों 100% गाब्रगोन, माने गाब्रखायो। लबाव मानसिया गाब्रखायो। नों जा हायो बेखौसो मावखानांगौ मानसिया। हायैनि बारा दिनै नों दकाइत मावनो थांगोन, दकाइत मावबाथ' नोंना हमजागोन, बुजागोन, बेसेबां करोड़ मोनगोन सानसेनो। खेबसे मावबाय, खेबसे मावनायाव हमजासै, नेक्स्ट मावबावनो लुबैगोन, नेक्स्टआवबो हमजासै, थार्ड मावबाय, 100% खेबथाम नङा, खेब्रै नङा, खेबबा हमजाहैखायो। मानो होनोब्ला गोजौआव भगबान दङ, भगबाना मानसिखौ सानफ्रोमबो इन्जय लानो होग्रोयो, सानफ्रोमबो जेरावबो गोसो थोलायनायावबो नोंखौ इन्जय लाग्रोयो।
जेब्ला नों भगबानखौ बावगोन ना नोङो मानसिया खैफोद जायागौमानि भगबानखौ बावखायो जेब्ला मानसिया खैफोद जायो अब्लासो भगबानखौ गोसोखाङो आरो बिमा बिफाखौ गोसोखाङो नोंखौ भगबाना 100% होफिनखायो गोजौनिफ्राय 100% नों थाबायल' था नों नेबायल' था भगबाना नोंखौ खालिफिनो नों जेसेबां देखायनो सान दुनियायाव जेसेबां देखाय नोङो गाज्रि लामाथिं थांनानै दा आं आबरियाखौ बुङाखै आबरिया मोनाबालाय गाज्रि लामाथिं थाङाखै मोजां खामानि मावनो नङा दिनै बिसोर गाब्र'ब नाथाय खायफा मानसिया गाज्रि लामाथिं थांनानै नों दुनियानि देखायनानै दुनियानि सिगाङाव मायबा जानो सानबाबो नोंखौ बै गोजौनिया नोंखौ ओरैबायदि नारनांगोन नों हमनानै मोननाय नङा नों नेनाल' था वाइडल' खालामनानै था 100% गोजौनिया नाख्लायफिनो मानसिखौ लबा थांबाय दा लाजिनायखौ मा होनो आरो माबा मोनसे बुंयो दा आं लाजिनायल' होनबाय मानसिया लाजियोना आं दा गोरिबथार मालाय उमुगा जोबोद धोनि उमुगा जोबोर फरायनो हायो उमुगा जा मोजां ड्रेस गानो जों लाजियो नंगौना नङा आरो जों दिनै जेबोआनो गैया जों लाजिनानै मा जानो नों दिनै बाजाराव माबा मोनसे फाननो लांनांगो नों माबा मोनसे बाजाराव माबा लायनो थांनांगो फानहैनोबो नांगो बायनांगौबो जोङो उमुगा धोनिथार मालाय उमुगलाय बेफोरबायदि रावबो फिसाजोफोरा थाङा होननानै नोङो लोगोखौ नायनानै थायोब्ला नोङो मा जागोन लाजियोब्ला नोङो मानो होनोब्ला बेजों नोंजों रुजुजाया बे मालाय धोनिनि फिसा नों जाबाय गोरिब नोंथ' मावथारनांगोन बेया मालाय धोनिया गाव थाङा मालाय गुबुनखौ हरगोन नालाय नोंहाथ' फैसा गैया गुबुनखौ इउज खालामनो बायनो नंगौना नङा बाहायनो अब्ला नोङो मा मावथारनांगोन दिनै गोरों उमुगा गोरोंथार होननानै जोङो मा लाजियो सोंनो लाजियो आरो नों गोरोंनियावसो सोंनांगोन गोरोंनियाव आं रोङा सार आं रोङा आदा आं रोङा आं बेफोरबायदि नों सिं जानानै नोङो रोङा नालाय नंगौना नङा नों सोंनांगोन अब्लासो नों रोंगोन लाजिनायावबो मानसिया जोबोर गोदोर हाखराव गाब्रयो लाजिनानै खामानि मावा आं दिनै BA पास होननानै नोङो जेबो खामानि मावबा मा जानो आं MA पास होननानै नों खामानि मावबा मा जानो नोंनि BA नोंनि बे डिग्रिया मा खामानिनो नों खामानि मावाब्ला नों डिग्रिखौ सिफायना गारहरदो नोङो साख्रि मोनाखै नोंनि डिग्रि नों सिफायदो रिक्सा सलाय बे डिग्रिखौ लाबाय थानानै मा जानो नंगौना नङा बे डिग्रिखौ नों सिफायना गारनो हानांगोन अब्लासो बे डिग्रिया नोंनियाव खामानिगोन उमुगा डिग्रि खालामनानै रिक्सा सलायदो उमुगा डिग्रि खालामनानै गारि सलायदो उमुगा डिग्रि खालामनानै हालेवदो अब्लासो बे डिग्रिया खामानि होगोन नाथाय बे डिग्रिखौ ओरै लाना दोनबाय थाबा बे डिग्रिया खामानि होनाय नङा लाजिनायखौ गारनो हानांगोन क्रोध मोननै थांबाय क्रोध रागाजों मानसिया मा खालामा सोरखौबा बुथारो नांलायो दानथारो नै गोदोर जिम हलाव बुस्थु दं बिराद रागा जोंबाय आं दा गार्लफ्रेन्डजों रायलायनानै आं इखौ बुफायजोबना लागोन बे टिभिखौ बुफायना लागोन आं गार्लफ्रेन्डजों रायलायनानै गार्लफ्रेन्ड आंखौ बुंबाय ओइ नोंखौ नांलायलाय आं थैयोबा थै ओरै बुंबाय रागा जोंनानै आं थाव बुंना लागोन रागा जोंनानै नों आंखौ बिदि बुंदो होननानै लस क्रोध सोरखौबा बुथारनांगौ क्रोधआ बेसेबां सम थायो दसे समल' थायो क्रोधआ दा इ क्रोधखौ बे रागाखौ नोङो माबायदि रागानिफ्राय बासायनो हागोन बे भिडिअखौ सोरनिखौ नायनांगोन दा सन्दीप माहेश्वर वारि मटिभेट बेनि भिडिअखौ नायदो सोरबा रागा जोंनायनिफ्राय बासायनोब्ला रागाखौ बोरै कन्ट्रल खालामनो हागोन बेखौ बासायनोब्ला बिथां सन्दीप माहेश्वर वारिनि भिडिअखौ नायनांगोन 2 मिनिटावनो नोंनि रागाखौ बन्द खालामगोन बेनि भिडिअखौ सोरबा नायोब्ला आं कन्टिनिउ नायो आं उन्दुलांबाबो बेनि भिडिअखौ आं बिसनायाव लागायना दोनो आं खोनासंबाय थायो बेनि भिडिअखौ बेनिफ्राय मोनथाम थांबाय सेक्स 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20 आवथ' 10 गैया 12 आवथ' 10 गैया 13, 14, 15 तीन थानाय बे मानसिनि जौमोन बैसो बे जौमोन बैसोआ ओरैबायदि डेन्जार फरायफुबाय थानाय सम मानसिनि दिनै नुगोना नुवाखै गामिफोराव आंथ' सिनायलानो सोरनि फिसामोन सोरनि फिसाया हाबा जानानै फिसा खांबोबां दिनैसिम रावखौबो सिनायला आंखौ मिनियो गामिनिया मिनियो न'निया मिनियो सोरनि गथ'मोन होनना बुंबा आंथ' नुवाखैना आं जेब्ला कलेज फरायोमोन गथ'मोन हाबाबो जाबाय गथ'बो खांबाय रावखौबो सिनायला खै बोसोर हाबा जादों 14, 15, 14, 15, 16, 17 फाय 16, 17, 18, 19 आव हाबा जायोबा नों मा जागोन नों दिनै एसेबां गोरिबबो नोंनाव जेबोआनो गैयामोन बै समाव नोंनो फरायनो मोनाखै दे आं मानिबाय नोंथ' माबा मोनसे खामानि मावनानै नों न' गारनानै गुबुनाव थांनानैब्लाबो नोंथ' खामानि मावनानै नोङो फैसाखौ दोनथुमग्रोनायनि खामानि मोन ना खमसे खम 25 बोसोरालासै बेयावनो नों हाबा जाना लाबाय नों कन्ट्रल खालामनो हायाखै गावखौ बुजियाखै बे बुस्थुआ मा अब्ला नों गावखौ बुजियासै हाबा जाना लाबाय नों हाबा जानायनि उनाव नोङो मा नोंनि जिबनखौ नों साननो समानो गैला गथ'नि आरो हिनजावनिसै बिमा बिफानि नों सोर सासेखौ फिसिबावनो दा
हाजिरा मावनानै बेसेबां मोनगोन दा नों जिबनारिनि थांसिगोन नै बे बुस्थुखौ कन्ट्रल खालामनो हायाब्ला 19 बोसोरसिम 100% गाब्र'गोन ओरैबायदि डेन्जार मानसिनियाव माने बे गासै मानसिनाव 6टा गुन दङ आं मोनब्रै खोन्थाबाय लभ लाजिनाय क्रोध सेक्स मोनब्रै खोन्थाबाय दा मोननैया मा मोननै आरो डेन्जार दंबावो भिडिअआ गोलावथार जाबाय आं बे मोननैखौ खोन्थाला जायफोरा मोनथिगौ बे मोननैखौ प्लिज अन्नानै आंनि कमेन्ट बक्सआव हर प्लिज अन्नानै कमेन्ट बक्सआव हर आं मोनब्रै खोन्थाबाय मानसिनि लाइफआव 6टा गुन दङ बे 6टा गुनखौ मानसिया कन्ट्रल खालामनो हायाब्ला मानसिया जिन्दगि गाब्र'यो अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द